दिनै बाक्सानि आनन्द बाजाराव थानाय शंकरदेव शिशु निकेतनाव ग्रेन्ड पेरेन्ट्स डे फालिदों। रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव फालिनाय बादिनो दिनै बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय आनन्द बाजारनि शंकरदेव शिशु निकेतननि फरायसुला फरायसुलिफोर आरो आबै आबौ गासैखौबो लानानै ग्रेन्ड पेरेन्ट्स डे फालिदों। आबौ आबै आरो फिसौज्ला फिसौजोनि गेजेराव थानाय गेदेर सोमोन्दोखौ गोख्रोंसिन खालामनाय आरो इयुनाव बे सोमोन्दोआ गोमानानै थाङा बे नोजोरजों निकेतन सामलायगिरिया दिनै ग्रेन्ड पेरेन्ट्स डे फालिनाय जायो। बे समाव शंकरदेव शिशु निकेतननि फरायसुला फरायसुलिफ्रा गिदिर उन्दैनि गेजेराव मान होलायनानै आथिं सुनाय बोर लानायजों लोगोसे चन्दननि थिलुखौ खाफालाव फुननानै होनाय जायो। बेबादिनो बे हाबाफारियाव बाहागो लानाय आबौ आबै आरो फरायसुला फरायसुलिफ्रा साबायखर बावो। गुबुन फारसेथिं दिनैनि समाजाव आबौ आबैमोनखौ बांसिनानो मान होयैखौ नुनो मोननाय जायो। दिनै बेखौ नोजोर होनानै ग्रेन्ड पेरेन्ट्स डेखौ मेहेरगोनाङै फालिनाय जायो। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। ককা আইতা পূজন আজিৰ সমাজত আমাৰ যিটো পৰিস্থিতি এই পৰিস্থিতিটো মানে ল'ৰা ছোৱালীসকলে ককাক আইতাক বা জ্যেষ্ঠসকলক সন্মান নকৰা হৈছে, যাৰ কাৰণে দেশৰ পৰিস্থিতি আমাৰ অস্বাভাৱিক হৈ পৰিছে। গতিকে সেয়েহে আমি চিন্তা কৰিছোঁ যে আমি যদি ককা আইতা বা যিসকল জ্যেষ্ঠ ব্যক্তি তেওঁলোকক যদি সন্মান কৰিবলৈ শিকাওঁ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক, আৰু এই অভ্যাস যদি তেওঁলোকৰ মনত অন্তৰত গঢ় লৈ উঠে, নিশ্চয় অলপ দেশৰ বা আমাৰ সমাজৰ যিটো এটা বিশৃংখল পৰিস্থিতি এই পৰিস্থিতিৰ পৰা আমি কিছু ৰেহাই পাম বুলি আমি আশা কৰোঁ, আমি ভাবোঁ। এয়ে আমাৰ আজিৰ কাৰ্যসূচীৰ উদ্দেশ্য। আজি আপোনাৰ ককা আইতাসকলক আমি প্ৰথমতে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ দ্বাৰা ককা আইতাসকলক ভৰি ধুৱাই দিছোঁ, ভৰি ধুৱাই মোচাই দিছোঁ। তাৰপিছত চন্দনৰ তিলক দিয়া হৈছে আৰু ইয়াৰ পিছত আমি তেওঁলোকক ছাত্ৰ ছাত্ৰীৰ দ্বাৰা গামোচাৰে সম্বৰ্ধনা জনাম। আৰু ইয়াৰ পিছত বিশেষ কাৰ্যসূচী নাথাকে, দুই একাষাৰ কথা কোৱা হ'ব। ছাত্ৰ ছাত্ৰীসকল আৰু ককা আইতাসকল তেওঁলোকৰ উদ্দেশ্যে আমি দুই চাৰি এষাৰ কথা ক'ম, বাছ ইমানখিনিয়ে হ'ব। আৰু প্ৰথম আগতে নহয়, এইবাৰ প্ৰথম আমাৰ কাৰ্যসূচী। মই ভাবোঁ যে যিটো চৰকাৰেও কৰিব লাগে বা সকলো স্কুলতে কৰাটো দৰকাৰ, কাৰণ আমি শংকৰদেৱ শিশু নিকেতন সকলৰ পৰা মানে কৰা হৈছে বা শংকৰদেৱ শিশু নিকেতনবিলাকে কৰিছে। গতিকে অসমত যিমান ছাত্ৰ ছাত্ৰী আছে তাৰেনো কিমান অংশ শংকৰদেৱ শিশু নিকেতনত আছে। গতিকে সকলো ছাত্ৰ ছাত্ৰীক যদি এইখিনি যদি অনুপ্ৰাণিত কৰা যায়, নিশ্চয় দেশৰ এটা সুস্থিৰ পৰিৱেশৰ সৃষ্টি হ'ব বুলি বিশ্বাস কৰোঁ। मोनसे गोजोनथाव खौरां। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।